हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरबाय नै दायो आङो पार्लाराव दंफैयो आरोना लोगोफोर मानो दंफैयो होनोब्ला आङो दायो खानायाव एसे कालार फोनजानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदो प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो बानायनायावबो र'दावबो दंने नोंसिनि दखाना र'दावबो बिदिजा दङ नोंसिनि दखाना सिख्लाना ना जोंनियाफोर जाहो बिदिनो जाबाय नै नांबाय खोमा ओमफ्राय नै लोगोफोर दायो आंखौ फोनखांबायमोन आरोना कालारखौ ओमफ्राय एसे फोरानना होबाय थाव फोनबाय ओमफ्राय जोंहा आब'आबो खानाय बोजानो थांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मोनाद्रायनायखाय नेनो हायासै नालाय फैग्रोबाय ओमफ्राय आब'नि खानायखौ आं भिडिअखौनो लानो मोनासै लोगोफोर दायो आंना जोब्बाय ओमफ्राय जों दायो दखानाव एसे माबा जाना फैनि आरोना ओमफ्राय दायो जाखांना फैलायबाय लोगोफोर जोंना आब'ना जायाखैना इखौ नेनो फैफिनो जोङो नायनो र' जादोंना जायाखै सोंसिन दोनलाय फोरानबाय दं नायबाय नै लोगोफोर पेपसि लोंलायबाय थांसै थ' गोरा थाबाय